खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लाना फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो। जोबथायाव हमजाबाय बर' आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा लांसुनिया दायनिगिरिया। लाउदां बसुमतारी मुंनि आइजोखौ गोदोना हास्रिदग्रा दायनिगिरिया दायो पुलिसनि आखायाव। सानै गथ'नि बिमा बर' आइजोखौ खास्रि बिस्रि गोदोना हास्रिदग्रा दायनिगिरिनि मुङा उदय राभा हरनि समाव आइजोखौ जिनाहारि खालामसे खालामनानै गोदोना हास्रिदनाय जादों। जाथाया दुलाराय सनितपुर जिल्लायावनो सोमोनांहोदों। मिथिनाय बादिब्ला शंकर बसुमतारीनि बिसि लाउदां बसुमतारीखौ गावजों नांज्लायनायनि थाखायनो हरनि 8 रिंगायाव फैनानै बुथारदों उदय राभाया। भुगिनांनाय नखरनि दाबि बादियै पुलिसनि गोख्रों एक्सनआव दायनिगिरि उदय राभाया गावखौनो पुलिसनो गथायो। बे जाथायनि दायनिगिरि उदय राभानि सायाव पुलिस बिफाना माबादि साजा होगोन फैगौ समावसो फोरमायगोन। नाथाय सनितपुर जिल्लानि 6 नं खाथालगुरि गामियाव नुजाथिनाय बे जाथाया जोबोर सोंखारिजाथाव। सुबुं समाजनिफ्राय ड्राग्स उदां खालामनायनि थांखिजों रुनिकाटा युथ्स इन कलाबरेशन आरो रुनिकाटा कलेज जथायै सांग्रां ब्रह्मनि हेफाजाबजों लाइमोनफोरखौ लानानै माराथन खारनाय हाबाफारि खुंदों। बेयाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय एबा डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लानाय जादों। 111 जन बाहागो लादोंमोन होनना मिथिनाय जादों। बिनिनो टप 10 बासिनाय जादों। फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज लानाय जादों होनना मिथिनाय जादों। आरो सेथि बान्थायाव 200,000, नैथि बान्थानि थाखाय 4,000 आरो थामथि बान्थानि थाखाय 1,000 होदों होनना मिथिनाय जादों। ड्राग्सनि ससाइटि थानाय रुनिकाटानिफ्राय लानानै खारजेननानै दै सानस्रिना बारनांगोन, हाग्राबो बारस'नांगोन, लामायाव मैदेरफोर फैयोब्ला बिखौबो एरायना थांनांगोन, बेलेग स्टाइलनि खारनाय जागोन आरो खोब थाबैनो जागोन होनना मिथिनाय जादों। बे समनिफ्रायनो नोंथांमोनहा जोबोर सांग्रां जानाया मोजांसै। सोरखौबा थगायनाय, खावनाय आरो दाय खालामग्राफोरा मोनसिगोन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा। हादरनि गेजेराव दायनिगिरिफोरनि थाखाय लानानै फैबाय मोनथाम गोदान आयेन सोरखौबा थगायनाय, दाय खालामनाय आरो खावनाय बेफोरखौ दबथायनो गोदान आयेन दाफामबाय मिरु सरकारा। इन्डियान जास्टिस कड, इन्डियान सिभिल ससाइटि कड आरो इन्डियान एभिडेन्स एक्ट बे मोनथाम आयेनआ दिनैनिफ्राय जागायबाय। सेथियाव जादों जुदि सोरबा सुबुङा नंखाय बाथ्राजों जुलि खोथा बुंफ्लानानै आइजोजों देहायारि सोमोन्दो लाखियोब्ला 10 बोसोरनि जोबथेसालियाव साजा मोननांगोन आरो गोबां जुरिमानाबो होनांगोन। नैथि आयेनाव दङ हारियारि दाङाबाजिनि गेजेरजों सोरखौबा बुथारोब्ला एबा जिउ फोजोबोब्ला थोंजोङै दायनिगिरिया मोननांगोन गोख्रों साजा। गथ'सा फाननाय आरो गथ'सा फालांगि खालामनायाबो आयेननि नोजोराव गिदिर दायनिगिरि जागोन होनना फोसावनाय जादों। आरो थामथि आयेनाव दङ मख'नाय जादोंदि जुदि सोरबा सुबुंनि मुवा बेसादनि एबा धोन सम्फथिखौ खावोब्ला दायनिगिरिया मोननांगोन 3 बोसोरनि जोबथेसालियाव साजा आरो गोबां जुरिमानाबो होनो नांगोन होननानै मिथिनाय जादों। आरो बेफोर मोनथामनि अनगायै गुबुन माखासे जाथायफोराबो सरजाबफागोन होननानै आयेनाव मख'नाय दंबावो होनना मिथिनाय जादों। आरो बे मोनथाम आयेननि गेजेरजों दायनिगिरिया बे खेबनिफ्राय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा मोनसिगोनआ रोखा होनना मिथिनाय जादों। उदालगुरि जिल्लानि दबलपारा आसामनि गुफुर जांख्रिथाय महरै गाइखेर दिहुनथायखौ बांहोनानै गोदान जौथायसिम लांनायाव मोनसे गोनां बिफाव लागासिनो दं। बे फालिथायाव दा मिल्क भिलेज अफ आसामआ दावबायहैनानै गाइखेर आबादारिफोर, गाइखेर दिहुनग्राफोरजों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ सावरायलायदों होनना मिथिनाय जादों। गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया कामरुप जिल्लायाव आसाम फ्लड रिलिफ केम्पफोराव सुबिदाफोरखौ नायदिंहैदों। दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनबायबा जुदि मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै नायदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों। बर' हारि जिउ गोलाव जाथों।